जुगदान खाने खरकसा का कृष्ण देवबर्मा बिनी बुट से काया कुइनो ओ बुट कायानो से पुरो फुनुबुई टंका आबो उलुकुरो बुजिनायदि बोबो हायो थांसु टंका सिनि जाय टिपिएम निबो बो सस्पेंड थे रिजल्ट से टिपिएम नि आउट एल ऑलरेडी बो टिपिएम निलिया टिपिएम नि आउट थे रिजल्ट ओम हाय बर्मा टिपिएम नि एरें एरें बुम टक सावै सुजावै फेक न्यूज नामै पुरो मो फुनुबुई टंका आं किसिसा कक साना नांमानि जे महायनो बिषय थांनाय जे 12 तारिख मार्च मासनि दिनै जे फेक न्यूज कायसा नुकमानि आबो सोंब्लायके बोखा तंथगिया तामंगे कायसा एरें एरें ककति सामानि कक का सामानि हाय सोंनुगुइ टंका पारा एरिया निंगै तामले हिनबा जे जों अ जागाव नुकमानि गाकाय सिनि सार कमल कलय ब जे 11 महारानीपुर तेलेमुरानि कायसा कैंडिडेट बिनि खुक्तै बिनि फेक्स नि सब पुस्का छबो नुकजाक जे रंगिन टिलानि 29 परिवार पीपीएफ नि संगठननि बरक टिप्रामो थावो फाइ जुगदान खायके हने जे फेक न्यूज नामजाक आबो फिया सुनि मतेवा संगो जागा जे बरक नि मखां न सोंनाय नेमेनि अ जागा सोंनुगो पीपीएफ नि सय आदंगे खरक नि अंगो रमेश देवबर्मा कृष्ण देवबर्मा बरक खरक नैनो टीपीएफ नि संगठननि प्राइमारी नि बरक सोंनुगो तै आ जागा जतन सामप्लाय रकनि जालाय रंगरग तंनाय तुइमुदु रकनि आ जागा सोंनुगु टंका तै अरो बाद्राय रकनि बरक पर्यन्त आ जागा सों पुस्का तुनुगो फियाबो आ जागा नुकजाकमान इंगांगा तामो सुदु साखमागा डंगितिला शिविर नि सिमिनो 29 परिवार योगदान खायगाने पुरो फेक्स न्यूज तं फुनुक तंमानिनो जों गो सिउना हानमु सुंया ताम निंगा एबो एरें एरें सनामजाकमा हायनो नुगो अबनो आं कयो अमा हेरोखे खरकसा ते खरकसानो एरें एरें खलाई पजा बगमा हाय सिलचा मा हाय खलाई नुगुइ तंमाने बरगनो दाउट खायनाने बगे अबनो सुंकुन मते पारानिंगि एरिया निंगि जों गो सिउना हामाया अबनो लुकुरो नायनायदि बबा हायके सनामबुइ फुनुगुइ टंका जुदि साया टंका गानो ना कदि आं कुबुइनो सानामु सुंगो कुबुइनो फुनुंनामु सुंग कुबुइनो साकिरनामु सुंगो एरें एरें बानोगुइ फुनुगुइ बरकनो लुप फुनुकनानि बरकनो दाउट खायनानि बग मु सुंगमानिया तामैके नुगुइ टंमा बाय ब्लाइ खलायनो आबो जों नुकजा खा जागावो खरक नैनो जुदिनो असो खरक नै बरकनो 87 परिवार हनै सामानि फियाबा बरक खरक नैनो से संखे नुगो अ जागासिनि पारानेंगो ताको अ जागा बाद्रायले ना बाद्राय क्वारें निंगै बिनि लगी संगांखाय मुखथों फालफुं अ मुखथों फालमा जागानि ब हा जे बर कुथुमा जागाव गानांमा बाय नाय टंका बनो बाहाय हाय खलै बुमुंति सावै ब बिनि बुमुं बरजाक न हने आ जागा जों खोनावो फियाबा आबो बुसुक जरा सयत बुनि बुसाइतिसो सायखना रथों बिनि बिहिक बुसुक जरा सयत जुगदान देखाय खायरथं आबो बिनि बुसानि सायखना रे नांथों आव आ नो मर खामनि न मुके तंग फाल तंग मनि हिंगा न इ साल कमर को थो आलो नु या को nga किसा नाय ना गना गा थां ता को नाय नाय दिता ने सा का नाय नाय के थांगा को रि हामया रो कांता थां दि कोलो को तर बथान बा साल फाइमा बा बे न को थां रि काने से बकिसा नाय नाय नि थांगा ता आम सुनो कोनाबु कोनु सलन बुला ना करे गा बा मुके तंग आम फाइबा के ताइसा फाइबि का मुके तंग फाला आम बा फाइ दं कि बा ताइसा सरबो कमल कलयनो नुगिया खोबा नायना हनै थांगाता आसुक सिबले आरो कोनो बरंनि थानियाव थाङै सारेन्डार खाया करे करे हंगन नखा टिपिएफ दाखलाय आं टिपिएफ खायो टिपिएफ खलायो हामबाय दाको